Hey guys, खुलुमबाय नोंथांमोननि मोनसे गोदान भिडिअ बनायबा हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय ओरैबायदि अखा हागासिनो बेयावहाय मा होनबावनो बिराद अखा हागासिनो गुवाहाटियावहाय नै आयु दैयानो दै रावबो स' नोंथांमोना आं जेसेबां हायो दिन्थिगोन आरोना नायलाय दै जाजोब्बाय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थादो ना मा होनो थ'दो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो लोगोफोर आइथें मानि सि जोम जोबनाय नायलाय आयु आइथें मानि सि जोम जोबनाय नै एपार्टमेन्टआवनो दै जाजोब्बाय जोंनिया सेस एपार्टमेन्टआवनो नै बोरै दै गोजा मा जाबावनांगौ जाखो सेस जागौमोन देन्जार दै जागौमोन थांनाङा बाहेराव अयथासार दै आरो मानसिया लोमजाखादोबो लावदुमा बाङाय आरो दै जादों दै जानायावसो फायदो इयो बोरै थांनो हाबावगोन नोंलाय नालाय बताव गैला लोमजासोदोसो लावदुमा ओमफ्राय लोमजानाय देहा थांलाय फैलाय खालामनाङो इफोर गारिफोरा जेबो खामानि गैया रिक्सादोसो थांलाय फैलाय खालामनाङो नै सेस थांसो नायलाय दैया सेस आइथें सिलायलायनाय नै नायो आंनि आइथेंखौ जा गुफुर नुलायलायदों हनै ओमफ्राय नै अखा हानानै जेरावबो ओंखारलांनो हायाखै आरोना थाइजौ लेमनाय जानोसै गोथाव नंगौना नङाथाय थाइजौआनो नंगौ जानोसै ओरैबायदि अखा बे अखाया माला गानो रोंबावगोन नै लामा मानि दै जाजोब्बाय सेस अखायानो अखा सेलुनावनो थांनोनो हायाखै आङो दाबो अखा तामाम गान गा देखो ने तामाम गान गाइसा बाप्पा ओ इमान गान गाबा जाना जाला नै सेलुनाव थांनो नागिरनाया अखा हानानै थाथ'नांबाय नै नुबाय दिनैयो बोरै दैयाव थांनांदों आङो नुबाय अयथासार दै नै बिथिंबो दै दैयावसो सालायलांगासिनो आं लोगोफोर मा होनबावनो सेलुनाव थांगासिनो आं दायो उपाय गैया आंना दैलि डिउटिया बेनो जाहैबाय ओमफ्राय नायलाय दैया अयथासार एखौलाय मानो होबाय थादों आंलाय जाम्बि बायदिलाय दैखौ नाया माना आयाव फन होना बेस्रानो नङाबा दैया नांगोन ना अयथासार दै बिदि जायो गुवाहाटिया लासिं हनै थास बिदि जायोलायनो बिदि जायो गुवाहाटिया नायलाय आयौ इथिंबो दै हनै गथ'फोरा जि गेलेसोदो नायलाय सेस माथिं मा थांबावनांगौ जाखो नायलाय इथिंबो दै बैथिंबो दै सेसलाय लोगोफोर मा जाबावगोन बिदिनोसै आंना डिउटियाव थांबाय थानायाव दैबानाथिंबाबो सौसिलांनानैबाबो थांनांसिगोन नङा होमबा दैबानाथिं सौसिलांनाबाबो थांनांसिगोन गारिखौल' लोमनाङाथो नङाबा थांनो हानाय नङाना आङो आयौ दैया नै जोंना आलासिया फैलायबाय जोंनि फेभरेट क्लाइन्टआ
खानाया एफा गोलाव जाबाय दा हास'जानोसै ने बेसेबां हास'गोन बेसेबां एसे गोबाबा जाबाय नै एसेबांखिनिया थिगानो दोङो ओमफ्राय नै खिनिया एसे गोबाबा जाबाय आरो आयौ एसेबां एसेल' एसे गोलावब्रा दहाय देखायनाय एसेबां हा दहायो इसांसां देखायाखै होनबा नै आयौ आं थैनोसै जि गयनायखा दे हादो एसेल' हा जालायबावो एसेल' मा जाखो जिबिलाय एसेल' माइनास बायदि हाहोबाय मालायसो बे जाबाय दे गाज्रि नुवाखै दे गाज्रि नुवाखै मोजां नुबाय बरिया नोंनि आखाया सना आं बेबायदिनो देनाङो फिसाजो मोनदों गावदांदां नैलाय इदि होनो आरो दे सना ओइ नाहरदो दे मा सना ओरै नाहरदो फिसाजोआ सना सायाफोर गासिनो आइ सना आइ थालानो महरखौ नायबाय खोमा हेलौ लोगोफोर नै दायो वाटारमेलन जालांगासिनो आङो थांनायावहाय नैबे बिथांजों थाबनो जुदि माहाबा थांनांगौ जायोबा बिराद थाबनो ओंखारनांगौ जायो ओमफ्रायहाय नै दायो जागासिनो आङो वाटारमेलन नायगासिनो आंखौ दख'नायाव खोख्लैना लागोन होननानै गुफुर कालारनि दख'ना गानदों नालाय इथिं नै मालाय दै बानायानो गैया गुवाहाटियाव ओइ ससेयावबाथाय जि दैबाना आरो मा दा दख'ना खुलिनो लानो बारा टाइम गैथारा दे र' दसेल' रायबाय थायो अयथासार रायो अयथासार भुल खामानि मावो बे एनि टाइम रायजाबाय थायो आं लोगोफोर नोंथांमोना आंखौ बिराद खुसियाव थायो होननानै सानोना आं बिराद रायजाबाय थायो आं पार्सेल अर्डार खालामदोंमोनदां ओमफ्राय गोसोआवनो गैला मेक हम स्पेसियेलनिफ्राय फैदों आरोना नैबेनिफ्राय ओमफ्राय दा खेवनानै नायनोसै जोङो बेयावहाय मा दङ फैदो आङो नैबेखौ अर्डार खालामदोंमोनदां आरोना आं गोसोआवनो गैलामोन ओमफ्राय नै फैबाय आरोना दा बेयावहाय माखासे क्लिन खालामनायनि बुस्थुफोर हरदों आरोना जा मोजाङै बेखौ साफा खालामनो हागोन नै बिदि हरदों ओमफ्राय स्ट्र' मोननै मोनथाम स्ट्र' ओमफ्रायहाय नैबे माथो बेखौ इयाव होयो नामा आदसा बेखौ इयाव होनानै लोंसिगोन आरो नै नुबाय जा मोजांखा सिङावहाय ओमफ्राय कालाराबो जा मोजांखाना किउटथार बे लिडखौहाय नै बेबायदि माबा खालामनांगौ ओमफ्रायहाय स्ट्र'खौलाय सोदो लोंनो हाबाय नै लोगोफोर थांलायनोसै आंनिया डिउटियाव नै माबायदि नुदों बेखौ गोदान अर्डार खालामदों आं मोजां ना ओमफ्रायहाय नै दैया जोंना गैलायला दा नायनोसै र' माबोरैहाय जायो ना मा होनो दा देखायलांगोन आङो लामायावहाय बोरै जानानै दङ र' बाबा
आं गारियाव हाबनो नागिरबालाय मानो दरजायालाय फाङो दावबो फांनो होग्रा गैखाया थ' दाहाय नोंथांमोननो आङो दिन्थिहैनोसै आरोना माबोरैहाय कन्डिशना दा गुवाहाटीनिया माथिं खामखोनो कन्डिशना माबोरैहाय दा नोंथांमोननो आङो दिन्थिहैनोसै ना मा होनो थुदे लोगोफोर दैयानो थोबसेबो गैला मैयानो गैखालामोन आरोना ओमफ्रायहाय दसेल' थायो दै जाबाबो जानायालाय जोंनिखिनियावहाय लाइक 1 आवारफोरल' थायो आरोना ओमफ्रायहाय बिदि दै जाबाय थाया माने थ' दायो थांगासिनो लामायावबो दै गैया दाहाय देखायगोन र' दसेल' दै थायो नै दै गैलाथ' इथिंबो दैयानो गैला दसेल'सो थाखायो जोंनि गुवाहाटीयाव मा मोना गासिबो मोनो नै अहर दालि बेसर मटर नै सिरा मुरि हनै माइब्रा जोसा आसु माइ माबा माबि गासैखौबो मोनजोबो बेयावहाय गासैखौबो मोनजोबो आरोना मा नांगौ गासैखौबो मोनो ओमफ्राय এই ধুবা লোকেল কমা মোজাম্ফর মোদমদে মানে গাড়িও লানানি আমার লাগিব এটো নাই এ কিমান 50 এটা 90 টাকা লাগে গাড়িও লানা ফানি নালিকো দিলু নলি आं লামাইদো নাকি আমি दंखायो खोमा लाम्बा मोनसे नालेंखर दै लोंनो नारेंखल पानि खाम दे लोगोफोर मा बाजार खालामना लाबोखो आङो बेयो जाहैबाय गाजर नै ओमफ्रायहाय नारें ओमफ्राय थाइजौआ आलदा आलदा दे बेयो जाहैबाय लकेल ओमफ्राय नै बेयो जाहैबाय बायनाय बेयावहा हाइब्रिद बानलु ओमफ्राय नै दहाय नायनाया दालि माबा माबि अहर दालि रबर दालि माबा दालि बुट दालि उमुक तुमुक सब लाबोजोब्बाय थाइजौखौ जानोसै हाने इखौ मोननै लेम ओमफ्राय इखौ मोननै लेम मोनसे बेलेग नै लोगोफोर मिक्स खालामबाय मोनसे लकेल मोनसे संनाय